मोनसे कुइसननि एगेन्स्टै मोनब्रै अपसन थागोन ए बि सि डि दा बिनि बिथोराव अबा मोनसे कारेक्ट थागोन कारेक्ट खालामबा बे 1 नम्बर मोनबाय बाखिया बियो माने काउन्ट जाला खारनायाव जेबो मार्क गैया बे सिम्पलि क्वालिफाइं लेसार तारमाने जों 4 आवार्स होखादोंथ' जुदि सोरबा केन्डिडेटआ उइदिन 4 आवार्स बे कमप्लिट खालायोबा होमबा बे क्वालिफाइ जाबाय फर दा रिटेन टेस्ट रिटेन एग्जामाव बे एपियार जानो हाबाय किन्तु बियन्ड 4 आवार्स जायोबा माने 4 घन्टाखौ बारलाङोबा बे तखन डिसक्वालिफाइ दिनैनि जोंनि बे रिक्रुटमेन्टआ 3थि दिनाव फैबाय आरो थांनाय बे साननैयाव जोंनि एभारेज केन्डिडेटआ ओरैनोथ' जोङो दैलि 3000 मोन किन्तु नैबे थांनाय साननैयाव जोंनाव 1500 खेबसे 36 आरो मैया 1547 आरो दिनैहाय एक्जाक्ट फिगारखौ दाबो लानाय जायाखै किन्तु दिनै एसे बांसिन जादों एराउन्ड 1700 जागोन दिनै दा फरिखायाथ' मोजां जादों खुब डिसिप्लिन भाबै जागासिनो दङ जोङो प्रत्येकटा जोंहा स्टेपआवनो माने मोनसे काउन्टार दङ जेरै फार्स्टआव चेकिं काउन्टार ओमफ्राय चेकिंआव जोबनानै नैबे माबा फिजिकेल मेजारमेन्ट बेवहाय जोबनानै नैबेवहाय टाइम स्केनिं खालायनो रेकर्ड खालायनो प्लास बिनि नाम रल नम्बर रेकर्ड खालायनो अनलाइन जा माने सिस्टेमाव खालायदों बेवहाय रेकर्ड जाखांनानै बिथांमोना थाबायनो थाङो दा जोंना थाबायनाय टाइमिंआ जाहैबाय फिमेल केन्डिडेटनि थाखायबो 4 आवार्स मेल केन्डिडेटनि थाखायबो 4 आवार्स आरो खालि फेमिलिया थांगोन 8 किल'मिटार थांनानै 8 किल'मिटार फैगोन अर्थात बिसोरना 16 किल'मिटार डिस्टेन्सआ आरो मेल केन्डिडेटना जाहैबाय 13 किल'मिटार थांगोन 13 किल'मिटार फैगोन 26 किल'मिटार जायो दा गासिबो जोंनाथ' सिस्टेमा थिगैनो थांगासिनो दङ ओमफ्राय बे फरिखाखौ फोजोबनानै जोंना 6 निफ्राय 24 सिम जागोन 6 तारिखनिफ्राय 24 तारिखसिम 24 जुलाइ औ आफ्टार 24आव जोबहैगोन नालाय आफ्टार 24 से उइदिन 1 उइक जोङो रिजाल्टखौ होगोन नैबे फिजिकेल टेस्टनि रिजाल्टखौ होगोन ओमफ्राय रिजाल्टनि कयेक दिननि उनावनो जोङो सेस्था खालायगोन आरो रिटेन फरिखाखौ लानो थाखाय ओमफ्राय रिटेनखौ रिजाल्ट होनानै उनाव अरेल जागोन बिनि उनाव एपइन्टमेन्ट जागोन आरो दा बे प्रसेसआव थांगासिनो दं बे खारनाय आरो फिजिकेल टेस्टनिफ्राय जाय मार्क जिथु नोंथांमोना कालेक्ट खालामो बेफोर रिटेन टेस्टजों प्लास जाजोबो नामा सार खारनायाव जेबो मार्क गैया बे सिम्पलि क्वालिफाइं लेसार तारमाने जों 4 आवार्स होखादोंथ' जुदि सोरबा केन्डिडेटआ उइदिन 4 आवार्स बे कमप्लिट खालायोबा होमबा बे क्वालिफाइ जाबाय फर दा रिटेन टेस्ट रिटेन एग्जामाव बे एपियार जानो हाबाय किन्तु बियन्ड 4 आवार्स जायोबा माने 4 घन्टाखौ बारलाङोबा बे तखन डिसक्वालिफाइ दा बिनि बिथोराव सोरबा फार्स्ट फैयो सोरबा एसे लेट फैयो सोरबाथ' आफ्टार 4 आवार्स फैयो दा सोरबा फार्स्ट जाबाय जेन'बा फार्स्टआव फैबाय उइदिन भेरि सर्ट टाइम बे फैबाय जेनेबा स्टिल देन बहाय खुनु मार्क गैया बा बिदि खुनु सेकेन्ड थार्ड फोर्थ बिदि रेंक गैया बे थाब फैदों किन्तु उनाव सिलेक्सनाव जुदि साथाम साब्रैनि गेजेराव बा सानैनि गेजेराव मार्कआ क्लेश जायोबा धर' केन्डिडेटफ्रा बयबो इकुवेल एकाडेमिक केरियारनि सार्टिफिकेटआबो एखे आरो बे फरिखानि मार्क मोननायाबो सेम दा सोरबा नङा सोरबा सासेल' सिलेक्ट जागोन नालाय तखन बे थाबायनायाव सोरबा जुदि एसे आगोल सफैयोबा 30 सेकेन्डसो आगोल सफैबाबो बे सिलेक्टेड जागोन बेल'नो बाखि बहाय खुनु मार्क गैया आरो रिटेन बा अरेलाव बिनि मार्कआ बहाय बिदि जग जाया केन्डिडेटफ्रा मिथिनो लुबैदों रिटेन एग्जामाव 13 मार्क थागोन रिटेन एग्जामाव माने आसलते बेथ' जेन'बा जोंना 100 मार्कनि 100 कुइसन जागोन 100 मार्क 100निफ्राय माने 0 सिम मोनगोन केन्डिडेटआ दा 100निफ्राय 0 सिम मोननायनि बिथोराव जों उनाव माने बेसेबां केन्डिडेटखौ जोङो पास होनना डिक्लेयार खालायनो हायो बेखौ जों उनाव बेखौ थिग खालायगोन मानोना अरेलनि थाखाय जोङो एज पार रुल जोङो 1:3 कल खालायनांगौ अर्थात मोनसे पस्टनि एगेन्स्टै 3 लिंहरनांगौ दा 1:3 फैनायाव बेसेबांखिनि मार्कआव गोग्लैफैयो दा बेखौ जोंबो बुंनो हाया दा बै समाव 1:3 खालायनायाव जेखिनि संख्यानि केन्डिडेटआ जेखिनि मार्कसिम सफैगोन बेनो काट अफ मार्कआव थाहैगोन बे मथे जों लिंहरनानै बेखौ अरेल लागोन ओमफ्राय अरेलनि मार्कजों एड खालायनायनि जाना मेरिट लिस्टआव फैबाय बे मेरिट लिस्टआव फैनाय 157 जायफोर हायेस्ट मार्क मोनबाय बिसोरखौ जों सिलेक्ट खालायबाय प्रसेसआ बेनो एग्जामाव जिहेतु कुइसन पेपारा ओएमआर सिट जागोन नामा ओएमआर सिट बेथ' अबजेक्टिभसो नालाय आजिखालि माने साबजेक्टिभ गैला माल्टिपल चॉइस होनना बुङो माल्टिपल चॉइस कुइसन अर्थात मोनसे कुइसननि एगेन्स्टै मोनब्रै अपसन थागोन ए बि सि डि
दा बिनि बिथोराव अबा मोनसेया कारेक्ट थागोन कारेक्ट खालायबा बे 1 नम्बर मोनबाय बाखिया बियो माने काउन्ट जाला दा थिग बिदिनो जुदि हायाब्ला बे 0 मोनबाय ओमफ्राय थिग बिदिनो माबा एन्सार शीटआबो बेखौ OMR शीट होनना बुङो बेबो बिदिनो 1 निफ्राय 100 सिम थाहैगोन आरो बे OMR शीटआ माने अबजेक्टिभ टाइप नालाय एन्साराव जेबो लिरनाङा बै सिम्पलि माने मोजाङै माने पेन्सिलजों बा डट कलमजों डार्केनिं खालायगोन बे मथे काउन्ट जागोन आरो लाइमोनफ्रा खारनाय समाव अजद खालामदों जे हठात खारबाय थानाय समाव इनजुर्ड जानायाव जितु नोंथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो लाइक मलम मोनाखै बेबायदि होननानै अजद खालामदों बिदि अजदाथ' आसलते थानो नाङा मानोना केन्डिडेटआ जिहेतु बुरजा जादों आरो दिनैजों माने सानथाम जाबाय बे सानथामाव एराउन्ड धरक 5000 केन्डिडेटआ फरिखा होबाय जिहेतु दा बेवहाय एखमबा हठात अबेबा मुलिया सर्ट जानो हागौ ओमफ्राय जोंथ' जायखि इन्जुर जाया बा जिखुनु मेडिकेल कमप्लिकेसननि थाखाय ट्रिटमेन्टआ भेरि भेरि कुइक मानोना नैबे जोंनि मेइन केम्पासाव जोंहा मेडिकेल केम्प दंखायो डक्टर नार्स गासिबो दंखायो बिनि अनगायैबो लामायावबो जोङो जिखुनु गथ'फ्रा जुदि गोग्लैयोबा माबाफोर मेडिकेल कमप्लिकेसन जायोबा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनोबो लामायावबो जोंहा एभेलेबेल मबाइल माने एम्बुलेन्स होखादों आरो जितु 13 किल'मिटार माने रिटार्निं पइन्ट आरो 8 किल'मिटार रिटार्निं पइन्ट बहायबो मेडिकेल केम्प दंखायो बहायबो सोरबाफोर ट्रिटमेन्ट लानो लुबैयोबा बहायबो ट्रिटमेन्ट लानो हायो आरो हठात करि अबेबा मुलिया जोबदोंबाथ' बेखौ मेडिकेल डिपार्टमेन्टआ इमिडियेट बिसोर मेकआप खालायो दा जे समाव जे गथ'आ जे मुलिखौ नांगौ हयथ' बे मुहुर्तआव मोना जानो हागौ खिन्थु दसेनि उनाव बे मोनगोन आरो बिदि जागासिनो दं थेंक इउ सार